नाय आबोथ' मिनाय 5:30 जालायबाय दहाय 4:30 निफ्रायनो नेगासिनो जों नोंखौ नेयै 5:30 जालायबाय नेबाबो मोननै आं भिडिअ खालामथारबायलै आब' थगायबाय नों दुखु होबाय फंबायखौ दुखु होबाय ओइ आब' नै आब' मानो फैयासै नोङो थगायबाय आरोना जों सानैजों फैलायदोंमोन दा मानो थगायनाय आब' नङा मानो थगायनाय जेनेबा फंबायखौ बिदि थगायनो हामाब्रा आब' गावनि फंबायखौनो बिदि थगायबाय जोंनि फैगासिनो आब' दुखु नांबाय होथारनांगोनलै आब' नोङो होथारनांगोन प्लिज 5:50 जाबावबाय नेगासिनो दं 6टा 6:30 नेथारगोन नोंखौ आब' नै नायबाय था आब' नै नोंखौ नेयै 6:54 जालायलांबाय आब' थगायबाय नों थगायबाय नांथारगौलै आब' आंनो नांथारगौ आब' उनाव होनसिगोन आरोना आंखौ अ रुपम फै रायलायनि आगै रुपमनि पस्टखौथ' नुखाबाय खोमा हेलौ आगै हेलौ आब' मा खालामगासिनो दङ ओरैनो रायलायगासिनो माला लिंहरगोन ओमफ्राय दिनै फैनो नागिरनाया फैदोंमोन थाङाखै नों लिंहरासैना औ आं नोंखौ होनखादों लिंहरबासो फैनानै आं खामानिसो दंमोन दिनै सोरबासो मालाथो फ्रि जागोन मा खालामदों नोंलाय ओइ माबा इनारजि ड्रिंक लोंगासिनो बा सोर दं हारसिं ओमफ्राय ओंखामखौ नोंसोर संना जायोना अ मालाबा जानो फै संनो औ रोंगौ नों संनो हायोना हाया आब' औ हायो आं गासिखौबो संनो रोंगौ दे मालाबा अमा बेदर लांगोन आं संना जाहोबानो जाबाय दे लाबोलाय नङा नों फैबानो जाबाय आं जाहोगोन दे जागोन दे आंबो बर' क्लास लागासिनो आब' आंनि देखायगौमोन आं गाबोन लाबोना देखायगोन दे जागोन र' बिजिथ' मा ओंख्रि ओंख्रिया दिनै अनलाजों अमा बेदर संगोन बा सोर संगोन नों औ बिराद गोथाव सङो नामा थिक थाक हौवाफोरनि संनाया गोथावथार जायोनोलै औ गोथाव जायोथ' मा खालामदों दा ओरैनो दं लाइभखौ नायगासिनोमोन आं जिरायनानै हारसिं दं नामा आब' गथ'फोरनि आवाज खोनागासिनो ओं गेलेगासिनो बाहेराव बिरादनो ओमफ्राय फैनो नोंसानि हागोन ब्र'आ अबाव थायो हा नोंसानि ब्र'आ अबाव थायो ब्र'आ औ अबाव थायो होनदों जोंहानि फंबाया औ होजोंनो थायो बेबो रुमावसो थायो रुम गुवाहाटियावनो ना बिसोरबो हो गुवाहाटियावनो ना ओहो माबायावसो थायो बियो रङियायाव थायो रङिया अ मालाय बिसोरबो संना जायो खिन्थु आं दासिमबो मोनजाफेराखै मालाबा न'आव संनो होबानो जाबाय सङा बे बबे संगोन सङा बेयो खुरनानै होबाबो जाफै होनबाबो इमान नेनांगौ बेखौ मोनखाया ओमफ्राय न'आव सोर सोर दं आब' नोंसा जोंहा आइ बाबा आं ओमफ्राय बे फंबायानो अ नोंसालाय आगै जोंहा बाबु सासे दं आं दं मा बाबा दं आब' गैया नोंखौनो आब' खालामसै जायो मानो एफा किउट ओमफ्राय नोङो हा मानो एफा किउट आं मिथिया गड गिफ्टेड
मा होनदो? बिराद मोजां लोगो हमदो आब' लिंहरबानो जाबाय फ्रि थाबा। जागोन अ Sure. अ दे होमबा आगै बेलेगजों रायलायनोसै दे दे ओइ आब' आंनि चेनेलखौ होनना होब्रा। नोंना चेनेल दं आरो आं मिथियाना औ माबायाव दं इन्स्टानि बाय'आव दं लिंक दं आरकेजि ब्लग्स मट' ब्लग खालामो आङो। RKG Vlogs औ मट' ब्लगिं खालामो आं। आतसा नोंथांमोना दे बुंनानै ला दे नों होनदो आं लाजियोलै। रुपम फंबाइनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना होबानो जाबाय बिनि चेनेलानो जाबाय दे बुंलाय आरकेजि ब्लग्स आरो खेबसे बुंबाव गोसायैनो हा गोसायैनो खेबसे बुंलाय आरकेजि ब्लग्स आं अननानै हिन्दीयाव मट' साबसक्राइब ब्लग खालामो। माने सापर्ट खालामनानै हो अनथावथाव हिन्दीजों मट' ब्लग खालामो आङो। हिन्दीजोंबा जि मोजां मोन चेक खालामबानो जाबाय खनसे आब'। ओं जागोन औ दे दे होमबा थेंक इउ दे बेलेगजों रायलायदो दे आब' वेलकाम टाटा गुड नाइट लाभ इउ टु आब'। खनसे किस खालामबावलाय आब' खनसे किस खालामबावनाय खनसेबा स्क्रिनशट लानि है थाथ'ब्रा दसे पस्ट खालाम थेंक इउ दे जाबाय दे रायलायदो बेलेगजों दे जि मोजांखा गथ'आ जि किउटखा ओइ किउटि मा खालामदो मा लाइभआव दंगासिनो मा जोङो स्कलारशिप एप्लाइ खालामगासिनो गोरिब मानसिना बा मालाय स्कलारशिपनि फैसा एफा मोनगोन नोंहा नोंथांमोना होमबा बेसे मोनगोन खोमा 25 सो बा मालाय गस्ला बायना हरगोन दे आं गांसे नों डेरि मिल्क होबानो जाबाय दे जागोन दे रक्षा बन्धनाव माबा होगोन दे आङो खोनादों दे आं नै दाख्लै आंजों थांफानाया हेल' आगै नोंनि नामखौ बुं दे आंनिया भबेस टाइटेला मा बसुमतारी बसुमतारी बा सानैजों एखे एखेथार माथो बेस्ट फ्रेन्ड बेस्ट फ्रेन्ड नङा गुवाहाटि फैनानैसो सिनायलायदों ए माने एखे कलेजाव फरायो बेना प्रागज्यतिसआव आंना बेलगाव नोंना अबेहाय खोन्थाया आङो दे खोन्थालाय आं मिथिगोन खोमा सोर मिथिगौ नोङो बेयावनोमोन खोमा दे बुंलाय आं मेसेन्जाराव खोन्थाहरगोन दा इन्स्टायाव खोन्थाहरगोन दे प्रागज्यतिसआव आंबो सिगाङो एडमिसन लादोंमोन हा आङो माने मोननै कलेजाव लादोंमोन आरोना प्रागज्यतिस ओमफ्राय मोनसेया बैहाय आंखौ होनला आं जेराव फरायदोंमोन माने बेनिफ्राय बे माने आङो एसे भिक्ट'रियाना जागाया प्रागज्यतिसना मोजाङानो जेसन ओमफ्राय हाबहैनायखौ माने एसे भिथोर मोनो माने बिनिफ्राय थांनो भिथोर मोनो ओमफ्राय बेलेगाव मोनाथाय एडमिसनखौ साननानै माने बिथिंबो लानानै बिथिं लाग्रो माने एडमिसना बिथिं फार्स्टमोन ओमफ्राय प्रागज्यतिसआव नोंनि कलेजखौ जुदि बैहाय मोनामोनबा थांसिगौमोन आरो आं बिदिमोन ओमफ्राय एडमिसन आरो बिनि सानसे थानानैनो नेक्स्ट दिना बे कलेजाव बेलेगाव माने एडमिसना बिदिमोन ओमफ्राय थेवब्लाबो प्रागज्यतिसआव लायाला खोन्थागोन आंबो नोङो आंनो खोन्थायाखैना माबा नोंनि कलेजखौ खोन्थागोन दे आं नोंनिखौ मिथिखागौ दे खोनाबाय इनबक्सआव खोन्थागोन लोगो मोनबा मोजां
Oh, neng linkuraनो गाव लिंहरानो फै दे मा होनो आंनि रुमाव लिंहरगोन दे आंनि रुमाव आलासि अ माला लिंहरगोन सोरसो माला दा कल खालाम नोंसोरना क्लास जागासिनो कल खालाम नामा दा क्लास जादों सानदेआव फ्रि जागोन दे नङा नोंसिना पुरा फुल क्लास जाबाय नामा दा अ फुल क्लास जाबाय खोनादों अ फुल क्लास जाबाय ओंखाम संबाय ओमफ्राय दा जाखांबायानो मा ओंख्रि थाब नङा जाखाबायानो नै आंनासो लेट जाबाय टमेट' मा आलु ओंख्रिमोन अमा बेदर टमेट' आंखौसो टमेट' होनो मिथिबायना मानसिफोरा टमि अबेखाय आबो टमि खानायखौ ओरै खालामदों ओरै मिनिलाय हमदों जाबाय आब'आ मा BTS फेन नामा दे होमबा आगै माबा मोनसे सोंगोन मा BTS फेन नामा नों आंना BTS आं नायानो इखो एसे बुजायना होलाय इखो एसे बुजायना हो आं मिथियानो नायानो आङो माला लिंहरगोन नोंसोर फ्रि जादो नोंसोर माला फ्रि आंथ' फ्रिखा दाबो फ्रि दाबो नामा दा खिन्थु जेबो रेडि गैयाना जानो मा जेनेबा सानाव लिंहर सानाव बिसोर बा माबा मर्निंआव लिंहर मालाबा ओंखायनोथ' औ मर्निंआव लिंहरबाय ओंखायनोथ' ओइ इनस्टायाव फल' बेक खालामब्रा आंखो आब' जागोन दे दायो खालाम फंबायखौनो फल' बेक खालामाबा दुखु मोनो खालामगोन दायो खालाम जागोन दे होमबा रायलायदो बेलेगजों आब' आं स्कुलावसो एप्लाइ खालाम दे गुड नाइट गुड टाटा नाइट बाय बाय टाटा टमि आब' टमि दे आब' गुड नाइट